लाइन्सआव थांबाय आरो जोंखौ बै समाव बुंदोंमोन बिसोरो बेफारि जाथि फानबाय। राजखान्थिया बिदिनो रायजो राजा होनदोंमोन बेवहाय मानसिफोरखौ थगायनाङा। दा नंखायनो एबार UPPL निफ्राय जोङो गासै 15 समस्तियाव हारसिं गेलेदों। जों रावजोंबो गासैबो बिथिङाव जौगानाय लाबोनो थाखाय UPPL दोलोखौ दादोंमोन। UPPL दोलोखौ दानानै गाबोन कंग्रेसजों गाबोन BJPजों गाबोन XYZ जोंल' जोङो सरकार सालायगोन होननानै दायाखै। जों हारसिंबो गसंगोन होननानै दादोंमोन। हारिनि खामानि मावगोन, ओनसोलनि खामानि मावगोन होननानै UPPL दोलोखौ दादोंमोन। आरो दिनै जों बेखौनो मावबाय। 5 बोसोर सरकार सालायनायनि उनाव जोङो दायो हारसिंनो 15 समस्ति गेलेदों। सोर नेशनेल पार्टी सोर रिजनेल पार्टी जों रावखौबो नायाखै। जोंनि हारिनि खामानि मावनाया सबसे सिगां प्रायोरिटी। जोंनि खामानिखौ जों मावगोन। दिनै जोङो BTC आवल' नङा, BTC नि बाहेरावबो 3 समस्तियाव गेलेबाय। गहपुराव गेलेदों, जोङो बरसलायाव गेलेदों, भकतजों आरो गोबां जायगायाव बिजाथि बिनो फैदोंमोन। जों एबार होआखै। नाथाय नोंथांमोननो आं बुंनो नागिरदों 2022 मायथाइयाव फिन खेबसेबाव इलेक्शन जागोन सारा भारत नाङैनो। एबार लकसभा MLA गासैबो खेबसेयावनो जागोन। आरो बै समाव आसामाव जेसेबां MLA सीट जागोन बिनि 100 सीटआव UPPL आ गेलेगोन। 100 सीटआव। आरो आसामनि 1 नम्बर रिजनेल पार्टी जानो थांगासिनो दङ जों। दाख्लै BTC इलेक्शनाव एसे गाज्रि जानायखाय जोंखौ माने दुर्बल जागोन होननानै सानदों। साफा सानै मानसिफ्रा जोंनि पार्टी नागारनानै थांदों। बेखौ जोंखौ दुर्बल जादों होननानै सानदों। बिलाइ गोराना बार बाराबाबो सिरिखायो, नाथाय बार गोसा बारोबा बिलाइ गोथांफ्राबो सिरियो। जायफोर दुर्बल बिलाइ बिदि होनानै बिलाइ गोथाङा सिरिदों होननाय बिफाङा थैया। बे बिफाङाव गोदान बिलाइ ओंखारफिनो। बिफाङा गोख्रोंसिनसो जायो। दा नंखायनो बेवहाय गिनांगौ जेबो गैया। बै समाव नोङो सिलाइ बारुद होसोग्लुंनाय नै जोंहा बेवहाय जिरायनानै दङ। माने गोख्रों अन्थाइ खाम्फा बायदि। रबिराम उजिर होनोमोन, उनाव रबिराम ब्रह्म जाबाय। बेसेबांबा इलेक्शन गेलेबाय, देरहानाय जेननायजों खोथा गैया। जातिनि एजेन्डाया सबसे 1 नम्बर, लोर सोर गैया। साफा सानैया थांलाय फैलाय खालामो। एबार खिन्थु दरजाया बन्द'। एबार दरजाया बन्द'। इलेक्शन गेलेनायनि सिगाङाव लरेन्सआ आंखौ सोंदोंमोन जे आदा आं गेलेनांगोन ना गेलेनाङा होननानै। आं मा खालामनांगौ? 5 बोसोरथ' आं बिराद मोजां खामानि मावबाय। आं बुंदों नों गेलेनांगोन। खेबसे नङा, फैगौ 30-40 बोसोर बे क'क्राझार समस्तियाव नों MLA जाबाय थानांगौ। आरो एबार देरहानानै थांनाय खेबसेयाव बियो मन्त्रि मोनाखिसै। मानोना जोंहा सिनियर UG ब्रह्म दङमोन, बिथांखौ जों होदों। एबार UG दाया इलेक्शन गेलेयाखै। नंखायनो सबसे फार्स्ट प्रायोरिटीआव क'क्राझार हेडक्वार्टारनिफ्राय जाय MLA जागोन UPPL नि बिथाङानो फार्स्ट मन्त्रि जागोन एबार UPPL निफ्राय। आरो जेखौ बुङो बेखौनो मावो आङो। साननानैसो बुंदों रायजोफोर, ओरैनो नङा। मानोना हारिखौ ओनसोलखौ बिनिफ्रायनो कन्ट्रल जाजोबो। आरो बिथाङा सासे लाइमोन दैदेनगिरि 24 आवर खामानि मावनो हायो। दा नंखायनो दिनैनि समाव जिखिनि जाबाय जों अरुणोदय होदोंमोन। दा बे अरुणोदयखौ दाननो ना सिगिदोंनो माबा माबि बुंदोंनो रायजो राजाफोरखौ बेबायदि जेबो मावनो हाया रायजोफोर। ओरैनो बुंदों। आंथ' दाख्लैबावै MP मोनबाय। दिनै नायदों नोंथांमोना डिफारेन्सखौ। बिथांमोननि सरकारनि समाव लकसभा MPखौबो सेजादोंमोन 10 बोसोर। नंगौना नङा? 10 बोसोर MPआनो गैयामोन। जों सरकार दाखांनानै लोगो राज्य सभानि MPखौ लाग्रोबाय 7 जनबाबो रोंगोरा नार्जारिखौ। बिनि उनाव लकसभा फैबाय। माखासे षड़यन्त्र खालामदोंमोन, नाथाय जेबो पात्ता मोनाखिसै। जों लकसभा MP बानायबाय जयन्त बसुमतारीखौ। गोदो गोदायनिफ्रायनो जोंहा सासे लकसभा आरो सासे राज्य सभा मोनो। मालाबा मोनो, मालाबा राज्य सभा मोना। नाथाय जोंनि राजखान्थियाव दिनै बर' हारिया 3 MP मोनबाय। बेयो मोनसे रेकर्ड। आरो बिखौ बिथांमोना मावनो हानाय नङा। बिथांमोना मावनो हानाय नङा। आंखौ बुंदोंमोन सोरबा जे नोङो MLA गेलेनो पार्टिया आंखौबो तामुलपुराव बिजाथि बानायबाय। MP जाबाय।
सोरबा सोरबा बुंबाय जे नोङो दिल्लीयाव थांनानै मन्त्रि जागासिगोन मानो गेलेनांगौ होननानै आं राजखान्थिखौ मन्त्रि एमएलए जानो थाखाय फैयाखै राजखान्थिखौ हारि दानायनि थाखाय खामानि मावनो फैदों ओनसोल जौगानायनि थाखाय खामानि मावनो फैदों जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय खामानि मावनो फैदों आरो इयुनाव जोंनि हारिनि जोंनि ओनसोलनि जेसेबां जेंना दङ आसाम एसेम्ब्लियाव थांनानै जुजिनानै नांनानै जोंनि जेंनाफोरखौ फैगौ 5 बोसोराव फोजोबनो थाखाय लरेन्स इस्लारिमोनजों आंबो एमएलए गसंदों तामुलपुराव आरो दा तामुलपुराव जोङो देरहाखानाय रायजो राजाफोरनि खाथियाव थांबा खुलुमहैयोबा गिदिरफोरखौ आंखौ बुंदों हारसाफ्रा गुबुन हारिफ्राबो जे नों मानो बेयाव टाइम पास खालामदों तामुलपुरा देरहाखानाय नों गुबुन जायगायाव मिटिं गाहैथां होननानै रायजो राजाफ्रा मानोना दानि जि गोदान तामुलपुर बे तामुलपुरखौ जों बानायदों गोदान जिल्ला जादों मेडिकेल कलेज जाबाय केन्सार हस्पिटाल जाबाय आरो बेवहाय दिनै नार्सिं कलेज जाबाय गोबां खामानि जाबाय बेयो जोंनि समाव जादों मालायनि समाव जायाखै रायजो राजाफ्रा रावबो मेगन मिसिनानै थायाखै दा नंखायनो रायजो राजा नोंथांमोन दिनै जोंहा सरलपारानि लामाया जानायनि लामायाव खामानियानो स्टार्ट जाबाय खोमा टेन्डार सेन्डारथ' जालांजोबखाबाय जों बेखौ नारा-नाथा नाजादों खननै खनथाम लरेन्सआ लिरै होदों आं लिरै होदों नारसिनदों चिफ मिनिस्टार जेला क'क्राझाराव फैदों जों नारसिनदों दिनै सरलपारानि लामाया जाबाय बेसेबांबा बुरजा लामा बानायबाय बे 5 बोसोराव सिगां बेबायदि लामा बानायनो हायाखैमोन बेसेबांबा बुरजा लामा बानायबाय अरुणोदयनिफ्राय लानानै जेरावबो कमप्रमाइज खालामाखै दा नंखायनो एबार जाय मानसिया खामानि मावगोन जाय मानसिया हारिनि बागै साननो हागोन बे मानसिखौसो इलेक्शनाव देरहाहोनांगोन नंगौ बे बुंनाया थांनाय खेबसेयाव केबिनेट मिनिस्टारखौ फेजेनदों बियो बिथांमोननि पावारफुल सरकारमोन दा एबारबो बेबायदिनो थासारिया आंखौ सोरबा टाउननिफ्राय फन हरदों गुबुन हारिनि मानसिफ्रा बिटिसिआव माबा माबि सानफ्लांनानै गिनानै बायदिसिना थासारियाव जोङो सरकारखौ लाबोनो हायाखिसै नाथाय नोंथाङा दाबो 1%बो साननाङा एबार लरेन्सआ एमएलए थागोन आरो जों सिङाव थांखि लाखाबाय लरेन्सनो भट होगोन होननानै टाउना फारसेथिं माइनरिटि भटखौ जों मोनामोन एबार बिथांमोना बिजेपिजों लोगो जानाय लोगो लोगोनो जोंहा क'क्राझार समस्तियाव जिखिनि माइनरिटि भट दङ बिनि 80% जों मोनगोना रोखा जाबाय आगोलाव जोङो 10% 15%ल' मोनोमोन दा नंखायनो अंकआ गासैजोंबो गोरोबजोब्बाय राजबंशीफोरखौ बिथांमोना माबा मोनसे बुंना लाब्रबनानै मावनो हायाखिसै बिथांमोना गाज्रि मोनबाय आदिबासीफोरखौ माबा मोनसे बुंना लाब्रबनानै मावनो हायाखिसै बिथांमोनाबो गाज्रि मोनबाय बे गाज्रि मोननायफ्रा सारा बड'लेण्डआव जिखिनि समस्ति दङ दा बिथांमोना इउपिपिएलआवनो फैगासिनो दङ जेरावबो दा नंखायनो आंथ' नुदों जे गसाइगावनिफ्राय लाना माजबादसिम 12 समस्तियाव दायो जोङो स्ट्रंलि कन्टेस्ट खालामगासिनो दङ आरो 11-12 देरहायोबाबो रावबो आसरित जानाङा नैबे समाव मानोना ओरैया खुद्रिनाया ओरै फैदों ओरैखौ खुद्रिनाया ओरै फैदों आं मुंखौल' लानो नागिराखै नङाबा दा हराव सेंग्राफोरखौ थिनहरनानै डिस्टार्ब खालामलायगोन आरो नोंथांमोना गिनो नाङा 20-30 टा गारि लायै बेरायनायखाय जेबो साननो नाङा भारत सरकारा इलेक्शन कमिसना नायगासिनो दङ दाख्लै जोंहा सासे फंबाय आंनो फन हरदों जे सार क'क्राझाराव आतंक जाबाय 30-40 टा गारि लानानै बेरायो आं लोगो इलेक्शन कमिसन आरो होम डिपार्टमेन्टआव बुंहरदों जे क'क्राझाराव जोबोद गोजोन फैबाय 5 बोसोरजों सरकार सालायबाय जोंनि समाव इलेक्शनाव रावबो जेबो जायाखिसै 2020 मायथाइयाव आं जेब्ला गिबि इलेक्शन गेलेयो आंखौ माने बैयाव आक्रमण खालामबाय नायगावआव बुलेट प्रुफ गारिफोरखौबो बुफायजोब्बाय इसोरनि अननायाव जेबो जायाखिसै नङा होमबा रायजोफोर गासैखौबो इसोरानो थिग खालामखानायसो मानसिया जेबो खालामनो हाया मानसिखौ गिनो नाङा माला थैगोन माला उजिगोन गासै इसोरा लिरना हरजोबखानाय बेखौ रावबो हमथानो हाया आं दिनै भाषण होबाय थादों जुदि हार्ट एटाक जानानै मायबा मोनसे जानानै दब थैबाय बायोबा बेखौ हमथानो हागोन नामा इसे खारखं खारसि जागोन गाबगोन मानसिफ्रा दसे मोदै हुगारगोन सोरबा लोगोफ्रा इसे एम्बुलेन्स लायना हस्पिटालाव लांगोन हस्पिटालाव सहैबा डक्टरा सरि होननानै बुंगोन
मोखां सोम सोम जागोन नङा होमबा एसे गोराफ्रा मोदै ओंखारनाय नङा गुरैफ्रा मोदै ओंखारगोन सोरबा बुंगोन थैबाय मोजाङानो जाबाय सोरबा बुंगोन थैस' नाङामोन एसे खामानि मावनांगौ दङमोन न'नि मानसिफ्रा सप्तासेसो ओंखाम जानाय नङा बिनि उनाव गासैबो नर्मेल बेनो दुनिया दा बेयाव गिनांगौ माखौथो दङ जेबोथ' गैया बै समावनो गिनांगौमोन बेबायदि मिटिंखौनो खालामनो हायामोन मटर साइकेल 20टा 30टा लानानै एकदम दुम दाखाल खालामोमोन दा नंखायनो एकदम नर्मेल जेबो टेनसन गैया 9 तारिखआव जोंहा ओरैनिफ्रायबो नैथि ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनांगोन दा अखा हाबाय नङा होमबा अखा हानाय लोगो लोगो जोंनो मा नांगौ ट्रेक्टर नांगौ सिगां नांगोल नांगौ होनदोंमोन दायो ट्रेक्टर नांगौ नांगोल गैया रायजोफोर दा नंखायनो आं गोलाव बाथ्रा बुंला एसे गोलाव जाबाय मिटिंआबो बयबो मोजाङैनो थादो अबंलावरिया बयखौबो मोजाङैनो लाखिथों बैसागोखौ एबार मोजां मोनजागोन इलेक्सन जोबगोन नालाय आगोलफ्राव इलेक्सन जानानै बिराद बोरैबा जायोमोन एबार बैसागोखौ मोजां मोनजागोन बे साननैसोआव एसे रायजो राजाफोरखौ साफा नुदों आं अखा हानायजों मानायजों आगोलफ्राव एसे सोमखे नुयोमोन दा बिराद साफा नुदों आं आरो आंनि गोसो सिङाव मोनसे बाथ्रा बुंदों जे आब्रुथिया बर' हारियाव फैबाय जेखौ बड'फाया लुबैदोंमोन जोंनि माहारि आफादफ्रा लुबैदोंमोन बर' हारियाव डिसिप्लिन फैनांगौ आब्रुथि फैनांगौ आगोलनि बायदि मेल मिटिं जायोबा साफा सानै मोसाफैग्रा थायोमोन बे जोंहा बे फिसाजोखौ बुङाखै आङो एसे लास्रोबायनानै मोसाबायोमोन आथिखालाव बेबायदिखौ आं जेरावबो नुवाखै बिराद डिसिप्लिन जाबाय हारिया जों बेखौनो हास्थायदों जाबाय नङा होमबा ट्रेक्टर लरेन्स क'क्राझार जौगानाय मन्त्रि आरो जेबो गैला नङा होमबा खामानि मावनांगौ 5 बोसोराव आंबो फैबावगोन रायलायगोन बे मालिगाव ओनसोलाव गोबां बाथ्रा थांनाय 5 बोसोराव आङो गामि हाबना सावरायनो होननानै सम मोनाखै दा एसे फ्रि जानानै दङ आङो नैबे बैसागोनि उनाव फिन खेबसेबाव बे मालिगावआव फैगोन आरो गामिफ्राव हाबनानै जोंनि आइजोफोरजों आबादारिफोरजों बयजोंबो रायलायगोन ठीक आछे आंजों बयबो बुंदो लरेन्स इस्लारि जिन्दाबाद लरेन्स इस्लारि जिन्दाबाद लरेन्स इस्लारि जिन्दाबाद ट्रेक्टरनि सावगारियाव भट हो ट्रेक्टरनि सावगारियाव भट हो लरेन्स इस्लारि जिन्दाबाद धन्यवाद गोजोन्थों प्रमोद बर' long live प्रमोद बर' long live प्रमोद बर' long live थेंक इउ एसे जिरायबाव आलासि सासे बुंबावगोन आङो मोनसे बाथ्रा फोसावनो नागिरदों जे आंनो एसे आगोलाव रायजोफ्रा बेवहाय बुंदोंमोन जे इरिगेसन भुमखायाव इरिगेसनखौ नायनांगौ कलेज गंसे नांगौ आलांगियाव लोगोसे लामा सामानि जेंना दङ सा भुमखायाव गंथाम ब्रिज नांगौ जानानै दङ आरो बन्धन केन्द्रखौ आपग्रेड खालामनांगौ बेबायदि माखासे बाथ्राफोर बेवहाय लिरनानै होदोंमोन दा बे गासैखौबो लानानै बैसागुनि उनाव आं नोंथांमोनजों नायगिदिंगोनबो खनसे जिरायफैगोनबो गोजोन्थों जोबोद गोजोननाय थाबाय जोंनि प्रमोद बर' सारनिसिम